बेनिफ्राय मिथिंगायारियाबो थांनानै थायो बेनिखायनो नैबेखौ बिमा खुंजिनो बिनानै बानायनाय जायो गोथारै 비바지 너. 아니 팔이 그거 그래. 나. 라드. 가자. 나가 팔이 그거. 어른이 집에 가나 하야 너. 나 그리고 또 집에 고 좋아. 응. 너? 후배야 너? 나얘 봐. 나 너나. 나 마야 스쿨은 빛난 거나래. 그냥 나 돈이 그거 넣어. 이내는 그거 가요. 특별히 시간은. 어리 잡힌다는 그 말아. 그냥 라는 거 그냥 라. 이래요 연들. 네. 네 옆에 앞에 좋아 해주고. 어이네. 그봐. 마하고 떠는 거. 이 사나 버리 두이 사나 두게 시간 없어. 너희 세티기리 버려 바통니, 너희 시주마 그탈기리 버려 바통니, 너희 호화그단 소네니, 네 누나 그. 바이바이 누나 그 나가시고. 네 바이바이 누나니 병로 누죠 뻔뻔 누데. 아 현재 내가 봐 카바감 티자이 나요. 네 준서, 네 준서 바이 누나 허. 네 우려 바이 무스입니다. 바이 키스다 아이디어 비에나. 네. 지우래 그다. 누린 사람이 스스리 누린이 사는 거 누린이. 사파티 그거 아니죠? 그래요? 사파티 그거예요? 아이 목 사파티 안 가서. 바이 나이 바이. 아이 미치는. 네 나오나고 서서 투니 누구이들. 네. 네 나오나고 뭐이들. phải phải 네. đang ăn gì mà cười bãi nè mà sân nhà nó đã sân được không đấy 나이키 아유 미나노 이분이 바사리야 뭐 이부 투자예 네 뭐 이부 투자예 그나 나다 그냥 네 그나 그 김나파 장 아 들어가나 그배 기억나는 거 그나 와 마사이 아 그냥 라지셰 큐라제 부글라게 네 오일레 야 해결이 나오고 아비자발 가시나 먹어. 가시나 먹어. 네.
माबा आखायाव माबा दङ ओइ थालाया गोलाव बोखा गोलाव बोखा ओरै खेख्रा जा बाहायबानो जागोन दे गोलाव ओरै बोना लाबखा दिरुं रखम बोना लाबो साखि बोखो बाहायल' bám nữa là दानिया बाम नायबो नेम गैया सोरबा लाखुनाङा जादि बर्दा बाखैना जाबा बाम जानो आंनि बाम जायाबा थांथारालै आं बाम जानो नाङालै जुलिनि गोथार बिदायाव आसुखौ बरायना लांनाय गोथार थांखिखौ लाबाय दे आफा इसोर बोराइ बाथौ दे आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ आरोबाव नैबे नोंनि सोरजिनाय जिउ फिसा मैनाखौ नैबे गोथार जुलिनि गोथार बिदायाव आरो जों बरायनानै फिसा गुलगुलिया बे गोथार थांखिनि गोथार हाबाफारिखौ मावनो लाबाय दे आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ नोंनिनो सोरजिनाय जिउ फिसाफोरनि बे गोथार जुलिनि बे गोथार हाबाफारिखौ आलो गोजोन बारलांनो हानायनि गोहोखौ सासे हरनांगोन दे आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ नोंनिनो सोरजिनाय फिसा गुलगुलिया नै बरायनाय बे गोथार हाबाफारि मावनायाव मिथिस्लायै मिथिरोङि मोनफायनि गोरोन्थि जायोब्ला बेखौबो निमाहा होनांगोन दे आफा इसोर बोराइ बाथौ दे आफा नै गोथार गुन बिनानै फिसा गुलगुलिया बरायनाय गोथार थांखिखौ आखायाव लाबाय दे आफा इसोर जय आफा इसोर बोराइ बाथौनि जय हौवा गोदान बरायनायनि जय हिनजाव गोदान बरायनायनि जय सोरजिगिरि आफा इसोर बोराइ बाथौनि जय बोराइ बाथौनि दा गथायनायनि बुंनायफोरखौ हागोन ना बाबाय हानाय नङा ना दहाय आफा इसोर बाथौ नोंनो सोरजिगिरि नोंनो राहानिगिरि नोंनो बोर बानसानि गिरि हे आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ नों आफानि गोथार अननायावनो आं दिनै आंनि जिउनि बिनानाव मैनाखौ गोथार जुलिनि समाव बे गोथार संसाराव आं गथायनो आखायाव लाबाय हे आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ नोंखौनो साखि लाबाय गासै दिनैनि गोजोन देरायाव जिरायनानै थानाय गासै रायजो राजा आइ आफामोनखौ साखि दोननानै सोरांनि आलारि बाथिखौ साखि दोननानै आइ बिमा माइनावखौ साखि दोननानै धोरोम बिजाबखौ साखि दोननानै आंनि जिउनि बिनानाव मैनाखौ नैबे हावराबारि गामिनि बिबुंसार बसुमतारिनो जिउनि बिसि महरै गथायनो आखायाव लाबाय दिनैनिफ्राय नैबे
बिबुंसारा आंनि बिनानावनि गाननाय जोमनाय जानाय लोंनाय दुखु खैफोद गासैखौबो रुजुननानै लानांगोन हे आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ दे आफा आंनि गथायनायाव मिथिस्लाबि मिथिरोङि मोनदांमोनि माबाफोर देना गोरोन्थि जायोब्ला निमाहा होनांगोन अन्नानै नों आफा इसोर बोराइ बाथौआ नैबे बिनानाव आरो बैनैनि संसारखौ अरायबो सोरां लामाजों दैदेनलांबाय थानांगोन दिनै आं दिनैनि गोजोन देरायाव जिरायनानै थानाय गासै रायजो राजा आइ आफामोनखौनो साखि दोननानै गथायनाय जाबाय दहाय आफा इसोर बोराइ बाथौ दहाय जै